आच्छा जोंहा दिनै चिरां डिस्ट्रिक्ट सिनियर आर्टिस्ट एसोसिएशन जानानै मोनसे गिदिरथार फोसावनांगौ हाबाफारि दं। गिबियाव आं फोसावनायनि सिगां जोंनि गासै दुलाराय बर' हारिखौनो आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिसार जानानै साबायखर बावग्रोबाय आरो जोंनि गासै दुलाराय बर' आर्टिस्टफोरनिसिम आङो बे खौरांनि गेजेरजों गासैबो जोंनि जानो गोनां सान्थिफुर हालामाव जोङो खुंफुंनो आखायाव लादों। बेनिखायनो जों बेनि आगुआव जोङो मिडियानि गेजेरजों बा जोङो पाब्लिसिटि दासिमहालागै जों खालामथ'नो हायाखैमोन। बेनि थाखायनो जोङो दिनै नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जोंनि हाबाफारिखौ फोसावनो थाखाय आखायाव लादों। बेनि थाखाय आङो दिनै खावलायगोन जे जोंनि जेसेबां चिरां डिस्ट्रिक्टनि बर' आर्टिस्टफोर दङ बिथांमोना दिनै माने बे प्रग्रामाव मा हाबाफारि लादों दाखालिसो जोङो मिटिङाव एसेबाबो सावरायलायनाय जाखाबाय। बेनि थाखायनो आङो गुवारै मोनसे मिथिहरनाय लाबावदों हाबाफारि। दा नोंथांमोनहा जाय जेरै आगोलाव जों सावरायदों बेबायदिनो नोंथांमोनहा फैनानै गाव गावनि हाबाफारि आरो गाव गावनि दायित्वफोरखौ मोजाङै माने दायित्व लानानै जाहाथे प्रग्रामखौ जों कालारफुल खालामनो हायो, मेहेरगोनां खालामनो हायो। बेनि थाखाय आं दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि जानानै नोंथांमोननिसिम आङो खौरांनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। बे जोंनि प्रग्रामा जाहैबाय चिरां जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एसोसिएशननि बे सिगां बोसोराव जेबायदि जोङो खुंबोदोंमोन देग्लाय बोसोरावबो जों बिदिनो मेहेरगोनां एबा कालारफुल जों मोनसे खुंनायनि लाहार फाहार लादों। बे लाहार फाहार लानायाव आं गासैबो सान्थिपुर हालामनि जोंखौ जिखिनि रायजो राजाफ्रा मेलेमजिबिफोरा जोंखौ सापर्ट होदों बा जोंनो मदद होदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हाजासे साबायखर बावबाय। लोगोसेयै फैबाय थानाय बे प्रग्रामाव गासैबो राव धोरोम एबा बासियाल'से बयखौबो रायजो राजाफोरखौहाय फैनानै बै समाव लैहोर फैनानै सापर्ट होफैनो थाखाय आं गोसो गोरबोनि जानानै चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिनियर आर्टिस्ट एसोसिएशन जानानै आं बेखौनो खावलायनो सानदों जे बयबो बै समाव लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैयो। आरो बेजोंनो लोगोसेयै जोङो माखासे फिसा क्राइटेरिया लाफादों। जाय क्राइटेरियाफ्रा जेखौ बुङो जों डान्स कम्पिटिशन बा सिंगिं कम्पिटिशन जाय बिथांमोना बेयाव पार्टिसिपेट खालामनो गोसो दं जे बिथांमोनखौ जोंहा माखासे साब कमिटि दानानै होखादों। बिथांमोनजों कन्टेक्ट खालामनानै जाहाथे बिथांमोनहा पार्टिसिपेट लाफैयो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंहरनाय जाबाय। बेखौ वान डे हिसाबै जों लानाय जादों। सानसेनि हाबाफारि जों लानाय जादों माने फुंनिफ्राय मोनासिमाव जों फोजोबनायनि लाहार फाहार खालामदों बेखिनिल'। डिसेम्बर 1 थारिखआव फैबाय थानाय मासनि 1 थारिखआव चिराङाव समायना रमायनाजों बुंफबनाय लावखार ओंखाम जाग्रा मोनसे थावनि। बेनो जादों मोनाबिलि देरा लावखार ओंखाम जाग्रा। फै बयबो फै मोनाबिलि देरा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव नुनो मोनगोन समायना खैरो बागान, दै सायाव पार्टी हाउस आरो मोजां जाग्रा बेदर हांनाय, चाउमिन, मम' बेबादिनो गोबां बायदि फैनो थाखाय जानबुं नम्बराव सुलाद ला। आफादगिरि 6026512718 नेहाथारि 6901784914